सोरबां सुबुं जों जायनो बिमुं होबाय बर' थुनलाइ आफादा मुंख्लं जायनो जों बिमुं होबाय बर' थुनलाइ आफादा बिथाङानो जाबाय बिहुराम बर'। बर' हारिनि राव, बर' हारिनि थुनलाइ, बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि बिजों, बर' हारिखौ धोरोमारि बिथिङाव फोसाबनाय सासे राफोद सुबुं राजखान्थिगिरि, बिथाङा सासे फिल'सफार सान्थौगिरि, सानसुमै। बे सुबुंखौ जों दिनैनि सानाव 1990 मायथाइयाव गोरोन्थि सानलायनायनि फिथाइ महरै जों खोमानो गोनां जादों। दिनैनि बे रुंसारि सानाव, मुंख्लं सानाव बर' थुनलाइ आफादा गासैबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोरखौ जों खुंनो थाखाय बिथोन हरदों। बिथांनि बिहोमाया हारियाव गोबां दं। बे बिथांनि बिहोमाखौ जों बावनो हाया। बर' थुनलाइ होननानै बुंब्ला गाहायै जोङो अराय सम बिनेश्वर ब्रह्म सारनि बाथ्राखौ जों लानांगोन, बिहुराम बर' सारनि मुंखौ जों लानांगोन। दिनै बिथांमोनहा हारिनि थाखाय, गावनि राव थुनलाइनि थाखाय जों दिनै बिथांखौ खोमानो गोनां जादों। बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो जेबो गैया बर' हारिनि जारिमिनाव। जि जालांबाय जों दिनै बेखौ बावनांसिगोन। नाथाय जों गेदेमा सुबुंफोरनि बिहोमाखौ जों बावनो मोना। आरो बिथांमोना मा होलांदो होलाङाखै बेखौ जोङो उन जोलैनो जों होलांनो हानांगोन। जोंनि उन जोलैफ्राबो बेखौ सोलोंनो थाखाय नाजानांगोन, मिथिनो थाखाय नाजानांगोन, बुजिनो नाजानांगोन। दिनै जोङो नैबे रौता फोथार गोदानारियाव बिथांनि जि मोनसे जोंहा फोथायफुनजि दङ, बेनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंदों। आरो बेवहाय जों दिनै थारैनो गोजोननाय मोन्दों जे जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा फैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फैदों। जोंनि निलुत सरगयारि, डक्टर निलुत सरगयारि बिथाङाबो फैदों। आरो बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, जे जोङो मुंख्लं बिहुराम बर' सारा हारिनोथ' गोबां होबाय। जों दिनै बिथांनो मा होनो हादों? दिनै जोङो बेवहाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारखौ लिंहरदोंमोन। बिथाङा गोबां बेस्थ'नि थाखाय सफैनो हायाखिसै। नाथाय जों दिनै नुदों बे जोंनि बे फोथायफुनजियाव, नैबे जेनोखि जोंहा रौता फोथार गोदानारियाव बिथांनि जि मोनसे प्रजेक्ट दङ, बेवहाय बिथांखि दङ, बेवहाय गोबां मावनांगौ थाहैबाय। दा बेखौ जों मावनो हायाखै। आं दिनै नैबे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनो लुबैदों, जाहाथे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव गाहाय बिथाङा एसे नोजोर होयो, बे बिथिङाव एसे नोजोर होयो, बिदिखौबो जों खावलायदों। बिनि अनगायैबो जोंहा बेवहाय मिरौ जिरौ मोनसे जोंहा फोथायफुनजि दङ। बेवहाय जोङो 5 लाख रां दोननो हादों। बर' थुनलाइ आफादा बुंदों जे बिनेश्वर ब्रह्म फोथायफुनजि आरो बिहुराम बर' फोथायफुनजि मोननैयावबो जोंहा बिटिआरनि चिफ बिथाङा खोथा होदों, जोंनो बेवहाय रां होगोन। थिग जेरैहाय बिनेश्वर ब्रह्म सारनि जेरावनाखि फबनाय थावनि, बेवहाय बिटिआरनिफ्राय रां अनसुंथाइ होनो खोथा होदों। जों दिनै खावलायगोन बिहुराम बर' सारनि नैबे जि मोनसे मोजां प्रजेक्ट दङ, बिथांखि दङ, बे थावनियाव बिथाङा बेखौ नोजोर होगोन, बेखौ जों खावलायदों। जेखियानो जाया मानो, जे जोङो दिनै बिहुराम बर' सारनि बे मुंख्लं सानखौ दुलाराय बर'फ्रानो, आसामनि जेसेबांनाखि जोंहा बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोर दङ बिथांमोना फालिदों, गुदि थुनलाइ आफाद दं बिथांमोना फालिदों। बेखायनो आं बुंदों जे जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ जों बावा, जों बावनो होआ, जों थैनो होआ। बिथांमोना थैलांबाय, नाथाय बिथांमोनखौ जों थैनो होआ। जों बिथांमोनखौ गोथां लाखिनाया जोंनि बिबान, जोंनि दायित्व'।